खुलुमबाय गाइस, नोंथांमोनखौ मिस्टार बर' फिसा इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनैनि मिथिनो गोनां खौरांफोरा जाहैदों इन्डियान फुटबलार सुनिल छेत्रीया इन्टारनेशनेल फुटबलनिफ्राय रिटायारमेन्ट लासिगोन। जुन 6आव फिफा वर्ल्ड काप क्वालिफाइं मेट्सखौ गेलेखांनाय उनावनो बिथाङा रिटायारमेन्टखौ लासिगोन इन्टारनेशनेल फुटबलनिफ्राय। बिथाङा बे बाथ्राखौ ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोरमायदों। बिथां सुनिल छेत्रीया फुटबल गेलेनायनि गेजेरजोंनो भारतनि पद्मश्री बान्था आरो खेल रत्न बान्था मोननो हादों। कासार डिस्ट्रिक्टनि सायन दे होननाय सासे सुबुङा खामानि मावखांना गावनि न'सिम फैबाय थानाय समावनो जोबोर गरम जानानै लामा गेजेरावनो बेहुस जायो। बेनि उनाव बिथांखौ खाथिनि हस्पिटालाव लांनाय जायो, नाथाय बेवहायनो बिथाङा जिउ गोमायो। बिथाङा कासार डिस्ट्रिक्टनि सत्यरन्जन कलेजाव खामानि मावोमोन होनना मिथिनाय जादों। आसामाव दा जोबोर गरम जानायखौ नुनो मोनदों। थांनाय बुधबाराव गुवाहाटीयाव 37.2 डिग्रि सेलसियास जादों, जायनोखि एभारेज टेम्पारेसारनिख्रुइ 5.4 डिग्रि सेलसियास बांसिन। तेजपुर डिस्ट्रिक्टआवबो जोबोर गरम जानायखौ नुनो मोनदों, 38.1 डिग्रि सेलसियाससिम दावखोदों। मेटिर'लजिकेल डिपार्टमेन्ट एबा बोथोर नायबिजिरग्रा डिपार्टमेन्टनि बायदिब्ला आरो साननैसो समनि थाखाय गरमैनो थाथ'गोन होनना मिथिनाय जादों। बेनि उनाव लासैनो अखा हागोन होननानैबो फोरमायदों। तीर्थ दिउति चौधुरी मुंनि सासे डक्टरखौ सासपेन्ड खालामनाय जादों, मानोना बियो गावनिनो सानै हिन्जावसा स्टुडेन्टखौ फिजिकेल हारासमेन्ट होदोंमोन। बियो Jain homoeopathic medical college and hospital Panjabari गुवाहाटीनि सासे डक्टर आरो बेवहायनो फरायनाय सानै हिन्जावसा स्टुडेन्टआ गावसोरखौ जे डक्टरा फिजिकेल हेरासमेन्ट खालामदों होननानै कमप्लेन होदों, बेनि थाखायनो बिखौ सासपेन्ड खालामनाय जादों। आसामनि स्पेसियेल टास्क फर्सआ 30 बोसोर बैसोनि महम्मद साजारुल इस्लाम होननाय सासे सुबुंखौ डुप्लिकेट फैसाजों लोब्बा थानायखाय एरेस्ट खालामदों। स्पेसियेल टास्क फर्सआ रेड खालामनायाव गासै 1,85,500 रां डुप्लिकेट फैसा मोनो। डुप्लिकेट फैसाया 500 रांनि न'टआव दं। स्पेसियेल टास्क फर्सआ रेड खालामनायाव गासै गंनै मबाइल फन आरो गांनै एटिएम कार्डबो मोननो हायो। मिज'रामनि सुबुंफ्रा इन्डिया म्यानमार बर्डारनि इस्युखौ लानानै भारत सरकारनि एगेन्स्टै प्रटेस्ट खालामगासिनो दं। दाबावैसो भारत सरकारा मिज'राम म्यानमार बर्डाराव फेन्सिं होनाय एबा वाल होनायनि डिसिसन लादों, नाथाय मिज'रामनि सुबुंफोरा बेनि एगेन्स्टै प्रटेस्ट खालामदों। बिसोरनो फ्रि मुभमेन्ट खालामनो हानाय एबा गोसो बायदि थांलाय फैलाय खालामनो हानाय जानांगौ होनना डिमान्ड खालामदों, मानोना बिसोरो गोदोनिफ्रायनो लोगो बायदि थाबोदों आरो माखासे हारिमु कालसार ट्रेडिसन शेयार खालामो होनना फोरमायदों। आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंआ फोरमायदों जे 16 आगस्तनिफ्राय बिएमआइ टेस्ट एबा बडि मास इन्डेक्स टेस्ट लानाय जागोन होनना। आसाम पुलिसनि अफिसार, आइपिएस, एपिएस आरो गासिबो पुलिस पार्सनेलफोरखौनो बे बिएमआइ टेस्टखौ खालामनाय जागोन होनना फोरमायदों। जायफ्रा उदै गिदिर एबा मोदोम गिदिर एबा बिएमआइ 30+ बिसोरनो एक्सट्रा 3 मान्थस एबा 3 दान होनाय जागोन होनना बुंदों। आरो बेनि उनावबो टेस्टआव जुदि फेल जायोब्ला भिआरएस एबा भलन्टियार रिटायारमेन्ट लानांगोन होननानै फोरमायदों। जायफोरा थारैनो बेराम दं बिसोरल'सो बेनिफ्राय बारग'नो हागोन। Thank you guys भिडिअखौ नायनायनि थाखाय। Please like, share and subscribe. Thank you.